आलु ओमफ्राय नै जोंना ना एवदों आरो ना आलु गारनानै ओइ खारबाय खेलानै बेरदेरनानै नै लांथिया पार्टि दङखै जबालायनाय होबायनो हले बोरैबाबा मोजां नुदोंलै खालामसो मानसि बुरजा नांगौसो दायो मानसि लायाब्रा नै लोगोफोर फाइनाल लुक एकदम बरिया जाबाय आरो ना दायो माबाफोर बुंगोन एसे बुंदो बुङोबा संग्राया जेबो बुंला आरो ना लोगोफोर नै दा जों जानोसै मा होखोथाय बिसोरसो मिथिगौ आरो ना संग्राफोरासो नै लोगोफोर ओंख्रिया जाहैबाय आलु ओमफ्राय लावबो दङ मोनसे फिसानो ओमफ्राय ना टमेट' दुन्दिया सुन्दिया दंलाजोबो लोगोफोर नै मस्ला मस्लिफोरा अनेक आइटेमनि जायो जोङो नै